Hello guys, welcome back to my YouTube channel. I'm gonna vlog over. So guys, good morning. Dini fungau haina जोंहाय mandir थांनाय गिदों दिनै सिलापथाराव मालिनिथानाव गाइस so बेनि थाखायनो रेडि जानानै थांगासिनो आं ट्रेनजों थांगोन नालाय बेखायनो फुङावहाय गारिबो गैजाया नालाय उफाय गैया बेखायनो ट्रेनजोंसो थांनांगौ जोंहा सिलापथारसिम ट्रेनजों थांनानै मालिनिथानसिम गारिजों थांसै आरोना जोङो so guys नोंथांजों एसे शेयार खालामगोन so नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला दसे नायलांदो गाइस बिदिब्ला थांबाय थानोसै Kau ơi, con chơi gì? Con. Guwahati, itu nanti mah Guwahati dah. Tahu kau chơi gì? Mau pakai jam, pakai jam silapothar bah aku train. Silapothar bah train jai dia. Itu. Ketia bah itu Guwahati train jai kau. Oh, এখন গৈ Tahu kau chơi gì? মই মান্দুৰাল যাব ইমান ভিৰ Cement sapori Silapothar engine to coloring India Bharatiya Rail हम लोग का गाड़ी आ गया गाड़ी iPhone lagi udah iPhone मोनफैबाय गाइस सिलापथार देखो बारिश जेराय बारिश अखा हाबाय जिनो लोगोफोरा साथा लाबाय नै खुलुम थांनो नागिरनाया जोंना मन्दिराव जाम বুলি আহিছো কিন্তু এটা বৰষুণ পেলাইছে কি কৰিম ছাতি আনিছে এইবাৰ ভাল ছোৱালী ন তই ভাল ছোৱালী ন ছাতি আনিছে ভাল ও তাত যে ওপৰ উঠিবলৈ কাৰণে এতিয়া প্ৰব্লেম হৈ যাবগে আৰু Silapothar Station এইয়া আমাৰ গাড়ী কিটা টুপলা টুপলি লৈ কিনি মোকে উঠাব দিছে সব একদম ন দে ও ভাল লাগিছে ও আজি মই 10 টকা কমাইহে যাম খবৰ টুপলা নেকি Kunina beg one. Kini kini. Makai shopping mall apa shopping mall ini shopping. M bazar dia tu ni kita pakai. Driver, pompi driving korar kami jauh aja mondirot. Iman borokot. Tuke marim deh mo, hosta ke kosu. Duy gos লৈ লওঁ দুই গছ লৈ হেৰি মটৰ কাটা দি লৈ লওঁ Finally guys हम लोग पहुंच गया है अभी ना परस्मिता बारिश में अभी भीग के हम लोग ऊपर में जाएंगे सीधा ऊपर में एंटीफ्रीज आवगोल दाननांगौमोन दाना दाननो गोनां जायो मानो होनबा आपडेट मोजां बानायजोब्बायना बेनि थाखायनो माने लायो आरो टिकेट 20 per person गेट नै Malinithan आवगोल सिगां गैयामोन बिदि दा गोदान होबाय आरोना फैया एसे गोबावानो जाबाय नालाय दा I love Malinithan सबाबो I love होनायफ्रा थायोना नैबे एन्ट्रि फिस लायो आरो किनारत बनाई किनी थोआ किटा ভাল লাগে ন सबरे माने pwibai जोंसै नै बेवहाय मोजां बानायनानै होबाय ओइ मा हमनो औ
जायो लापम्पि खालामनोसै guys नै रेडि लाजोब्बाय आरो बुस्थुफोरखौ मा मा लादों बेसेबांबा लादों Coba. Coba. Ma? Khot lại rồi. Moi भाङो खुलुमनाया जाखांबाय गाइस नैबे गाहायाव ओमफ्राय एबारहाय थांनोसै जों ओइ गोजौआवहाय दंबावो रुक्मिणीनि नैबे मेन मन्दिरा नैबे आरो ओमफ्रायहाय थांसै दा जों सेन्देलটো পিন্ধি যাবি নহ'লে থৈ যাব পাৰে থৈ যাম বৈ তাতেতো মন্দিৰ আছে गाखोना थांबावनांगौ दा बे मन्दिराव फैनानै मा बियो बेखौ जाफुङो होननानै फोथायनाय दं आरो ना गाइस स' बेनि थाखायनो बयबो मानसिफ्रा फैयो आरो मालिनिथान मन्दिरावहाय सिला फोथारनि माबायाव दङ बियो लेखा बालियावहाय ओमफ्रायहाय नै लामाया गोजामसो दे बैखैजा माने गोजान दंमोन बैखैजा थांनो होआखै होनदों ओंखायनो जों ओरैजा फैबाय आरो ना ओमफ्राय ओरैजाय गाखोगासिनो अन्थाइ गोजानि अन्थाइजों बानायनाय जि मेंखायो जि गोजौखा दा थांनानै थाब खुलुमनानै ट्रेनाव थांफिननांगौ जोंहा ओंखायनो थाब गाखोनो गोजौथार जै मेंखायो बेनि सायाव सेन्देलबो गानबावाखैसो नै सेन्देल गानालासिनो गाखोलांगासिनो गाइस इसोर नागिरबा खस्थ'आव थांनांगौ होननायना अखाबो हाबावदोंसो एसे एसे बोरैबा फिस्लायै रुलुनो नागिरलाय लांबा सेस इसोरासो मिथिसिगौ आरो अन्थाइ गोजा नायदो माबायदि थाबायदो बेस्राफोरा बिदि थाबाया बिसोरो बारा अन्थाइयाव थाबायनो हायाखै हनै जोंनि बायदि गोरा गोरा आथिं गैयाना बिसोरना बायदि नांगौ आरो दा गोजौआव मासे दंबावो मोनहैथारसै नै मा रुक्मिणी मन्दिर बेयाव गाखोलायनोसैलाय बेयाव खुलुमबानो जोब्बाय बेयावबा आरो सिरि पहुंच गया है रुक्मिणी मंदिर लास्ट गोसोखांथि मोनसे इयाव अन्थाइ जाबनाय दं आरो सिगांनि दिनफोरनि ओमफ्राय जोंना टाइमाबो एसे लेट जाबाय जों बेलासिनि ट्रेनजोंहायनो थांफिननो नागिरदों नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय नैबे बिलाइखौ जा बरिया नुदो हसे एक्जिट लाइन नहीं सीधा था सीधा साइडे ना जाओ ना सीधा साइडे ना जाओ कैसे इफाले जाम जाएगा অথনি মই ইমান টুকলা লৈছিলো নহয় সেইকাৰণে মই এতিয়া একো লোৱা নাই চব ফ্ৰী খালি খালি গৈ আছো মই
এয়া হৈছে আমাৰ গাড়ী ষ্টেণ্ড ঐ Foto main aja. जवाई गाइस विश विनाबा खुलुमनानी बस तो अभी हम लोग जा रही है ख़त्म हो गया पूजा करके अभी हम लोग जाएंगे बाहर इधर एग्जिट साइड से हम लोग आ गया है थंग से गाइस से दुकान दाम दाम जायोना बिदिफ्राव बुस्थुफ्रा अब्लाबो मोननैसो मोजां बुस्थु मोनगोन खोमा नायनोसै किल' स्ट'रि किल' চাইনিজ মানুহ আহিছে আকৌ ক'বা চ ক'ব আহিছ তই ৱাও Say guys, bye bye Malinithan. खानायाव अखा सिनानै बोरैबा जाजोब्बाय नै बिबारा नायदो जि मोजांखा गार्डेन आरो सिला फोथार स्टेशननि नालाय गाइस थांनानै मोनफैबाय नै सिला फोथाराव मोनफैफिनबाय जों बेलासिनि ट्रेनजों थांनो हासिगोन दा बारा गोजान नङा नालाय 9 किल'मिटारल'सो जायो ओजोंहाय मालिनिथानसिम नैबे सिला फोथारनिफ्राय बेनि थाखायनो थाब आधा घन्टासोल' नांदों आना फैनानै ओमफ्राय दिनै आं जलखौ गबनै कुर्ति फार्स्ट टाइम गानदों गाइस जलखौ जोथोबनो बयबो लोगोफ्रा बिदि गाननानै फैबाय नालाय दख'ना गानदों सोरबाफोर साननो हागौ दख'ना गाननानै मानो फैयाखै होननानै बेनि थाखायनो कम्फर्टेबल जायोना बेफोरो माने जोंथ' दख'नाखौ गानबाय थाया बाट गाननो हायो आरोना होमबाबो बयजोंबो सबबो गानोबाथाय गाननो मोजां जायो बिसोरबो इदि बायदि बेलेग ड्रेस गानबाय नालाय बिदि गाननानै फैबाय दा जों सिला फोथाराव मोनफैफिनबाय जों जिरायनानै दसे थानानै ट्रेनजों थांनोसै इमान सान्दुं नुदों नायदो इमान अखायाव जों खुलुमनानै फैबाय बेयाव आरो सान्दुङानो गोसा ओंखाम बिराद उखैबाय गाइस बेखायनो साफारियाव फैनानैनो जानोसै बेयाव माबा मोनसे आमी पेट पूजा কৰিম पेट पूजा फ्राइड राइस रोल ঠাণ্ডা আৰু আহিব আছে কফিও আছে